थाबाय थानो हाथों आफाइसोरनाव आर'ज गाबबाय लोगोसे बिथांनिसिम जोंनि बान्दै आफादनिफ्राय गोरबोसे साबायखर बावहरनानै जों बिथांखौ जिरायथ'नो होनाय जाबाय। दा जोंनि गेजेराव दङ आरोबाव सासे जोंनि रेडिअ आरो टेलिभिजन आर्टिस्ट बिथाङानो जाहैबाय देरहासार बसुमतारी सार। बिथांखौ जोङो जौसांसिम फैनो गुरै खावलायबाय। सार देरहासार बसुमतारी बिथांखौ जौसांसिम फैनो गुरै खावलायबाय। आंनियाव गाना डाउनलड दोङो मोनसे नायनानै माबानोसो केमेरा थिखांना लाबानो जानोसै दख'ने केमेरा थिखांना लाबानो जानोसै ने दा खाथि खाथि थांनानै इंलिस खनगोन आं गान बोराय ट्रेकदो जों बिथांखौ जौसांसिम बरायबाय आरो लोगोसे जोङो जोंनि 60 बोसोरसालिया जथुम्मा